ini गारि बन्द खालामजोब्बाय गारि बन्द जाजोब्बाय कारिगाव ओरैबायदि जाबाय कारिगाव दंफैयो आं दा लोगोफोर क'क्राझाराव थांनो नागिरदोंमोन डिउटि दंमोन हाला थांनो बोरै बारलांबावनांगौ नै सेस मा जाना होयो सेस थांनो हानाय नंलालै डिउटियाव नायनो सेस ओरै बारहोआखै हाबबायना हनै दोनखुमाबायगोनलै हिन्जावा गासिबो ज' जानानै नै कारिगावआव धरना होगासिनो दङ टायार सावबाय नै गारि बन्द जाजोब्बाय लाइन थाजोब्बाय गरम जागासिनो दं कारिगावआव बाथामफोर लालाबायजोबदोंलै बिसिनि बायदि गुरुबाथा दाख्लै बाथामखौनो लाजोबदों बिसिनाबो
Bây giờ kilo này ra đưa lại đi. Ôi, hứa xin lỗi. Bây giờ bây giờ tôi thấy đúng không? 이시방 캠도 메고 흙 좀 남고. 그냥 개마불이 가고 가서. 언제 하나 저기 가서 봐. 언제 하나. 아, 브라더. दावराव जाहैबाय हरैहाय रायजोफोर दुखुनांगौ बाथ्राया बेनो जाहैबाय खाथियावहाय गावजों गाव सावथालजों बर'जों जुगुमलायनाय जाबाय नाथाय दिनै पुलिसफ्रा बे खाथियावनो दङ बिसोरो अस्त्र लानाय जायगायावनो गसंगासिनो दङ अब्लाबो बिसोरनि अस्त्रखौ रावबो लायनोबो हाया खुनु रावखौ होबथानोबो हाया बेबायदि जागासिनो दङ दा बेसेबां खना खना थानानै नै सावथालफ्रा खना खना दङ आरो दिनै जोंनि बर'फ्रा रावबो हाथियार लायाखै जायगायावनो दंगासिनो दङ नारा नाथा जुजिलायनाय जागासिनो दं गेजेराव पुलिस दङ नाथाय बिसोरो मोदा मोदि अस्त्र लानानै ओंखारदों अब्ला बेल' मोनसेल' दा सिज खालामनांगौ बे बोरलाखौ मोनबेसे बे अपेनलि बेबायदि लाना फैनो नाङा
जोंनि जायगायाव थानानै जाला जों थैनांगौ सानफा साफानो हम जिंदगी है साहब हम जिंदगी है साहब हम जिंदगी है चलो भाई हो गया वो लोग नहीं दे रहे सर वो लोग नहीं दे रहे वो जा रहे भाई जा रहे मतलब वो लोग हथियार वापस लेके जाएगा चलो हो रहा है उन्हें जुम खालामनो मोजां नङालै मबाइला नेटआबो मोजां नायाखैनो साला गावसोरजों गावसोर दावराव जालायबाबो बर'खौ फुनदेरग्रा बिसोरो सिज खालामनांगौ बेयाव जों मेगनाव नुनांगोन ना लाना फैनायखौ दंखायो लानाल' फैनांगौ जोंबो थाङा बेखौ बोलाबो लाबाबो जोंबो थाङा बुस्थुটা শেষ করবি আমি যাম আগত 무슨 말이 그래? ছাড় এটি আছে হ্যাঁ गावफ्लंनो माने जोंनि आखायाव जेबो गैयाना जों मानसि गोजासो फैदों बिसोर बोरला थिर लाना फैदों ओंखायनो बिसिनिखौ सिखावनो थिनदों जों पुलिसफोरखौ औ हेल' मा बोरला थिर लाना फैजोबबावबाय माने ओइ खाराखै मोखां दं ओरै फै खाराय गावनि सोनाबहा ओइ गामि मा लामा माबा मोनखागोन मानसिफोरजों नुखागोन सोर बैयो कैसे चल रहेगा सर जी उस दिन लाउटी में हुआ है वो लोग खुद का एहतियात को गलती होता किसी ने छक्का मार दिया लगा दिया बुरो को लगा दिया ना है बोला ना बुरो नहीं मारा है ए सेखौनो होदोंमोन माथो दासिमबो लाबा ओंखायनोथ' नेगासिनो जों माखासेखौथ' होबायानो होखांखाबाय माखासेखौ नुहुरालै माबायानो 4Gसो नांदों बै बोरलाफ्रा लानासो थांफिनजोब्बाय हनै हरासै लामा सेराव मोनबैसे सावथालफोरनि केम्प दङ मा अफिस दं बुख्रुबजोबनांगौ उस दिन का वो लोग वो कर रहे हैं उस दिन जो हुआ है ना वो पुलिस के साथ कुछ नहीं कर पाया है अरे होगा भाई 아
जोंबो अस्त्र लानानै लांसै बार नामा एबारनिफ्राय जोंबो अस्त्र लानानै लांसै हमारे लैंड का इशू हो रहा है बहुत बड़ा सर बहुत बड़ा है ये जंग बहुत लंबा चलेगा सर 1-2 दिन के लिए नहीं है ठीक है ना ये चिंगरी है ये चिंगरी आग लग गया तो नहीं लगने दे रहे सर चिंगरी उन लोग ने जलाया है हमने नहीं किया है सबको युद्ध तो जारी रखना पड़ेगा ना सर चलो सर एक भी कंफ्यूज नहीं कर पा रहे देखो मोनसेबो हराखै बिसोरो बुस्थुखौ सरनि लादोंला बे इलेक्सननि नटिस हरनो हाबाय नों खिन्थु ओंखारालासै ओमफ्राय एबिजों खालामनांगौ जुदि बे लेङा थाङोबा एबिजों खालामनांगौ एसपिया दखल होगा भाई होगा इतना सुन नहीं होगा तुम्हारा एक भी वो सामान छीन नहीं पा रहे वो भी वीडियो बना रहा है भाई वो भी वीडियो बना रहा है लाइव करने से कुछ फायदा नहीं होगा नहीं नहीं दिखाना तो पड़ेगा ना होगा होगा भाई होगा खुश भी कर ना पा रहे प्रॉब्लम कम नहीं होगा दा थांबाय बिसोरबो एसे फावसायलांबाय आरो बिसोरबो ओमफ्राय मोनसेबो बुस्थुखौ हराखै बिसोरो पुलिसना आरो पुलिसफ्राबो लानो हायाखै मोनसेबो बुस्थु बोरला थिर मोनसेबो सेना लानो हायाखै जाबावगोन बे दावरावआ जाय लाइभआव दङ एबार बयबो गोसो কিন্তু আমাৰ প্ৰশাসনৰ ফালৰ পৰা যিখিনি কৰিব লাগে সেইখিনি আমি কৰি আছোঁ আৰু এতিয়া হস্পিটেলতো যিখিনি কৰিব লগা আছে আমাৰ তাতো মেজিষ্ট্ৰেট আছে জেগাই জেগাই আমাৰ মেজিষ্ট্ৰেট আমি ডেপ্লয় কৰিছোঁ আৰু ইয়াতে মোৰ লগত এডিশ্যনেল এছপিও আছে গতিকে আহ্বান এইটোৱে কৰিম যাতে শান্তি শৃংখলা সকলোৱে যাতে বজাই ৰাখে কাৰণ ধৰকচোন এইটো আৱেগত যাতে এনেকুৱা ধৰণৰ কোনো পৰিস্থিতি হেৰি নহয় তো সেইটো আমাৰ ফালৰ পৰা মেছেজ
न'खौ सावबाय बेनिखौ Hey!